साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना जोंनि बे MDB cartoon चेनेलखौ आरो बेल आइकनखौबो अल आव थुनानै हो, जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयनिबो सिगां नुनो मोनो। आसोल हागौलै नोङो। हा बोरै बोरै बिना मोनखोब्रा नोंलाय बाइकखौलाय? खम गाबदोनो बियो बाइक मोनैनि। थाय गाबाखैब्रा, मा जानला मोनला बुंलाबायो। बाइक नांगौ होनना बिनियावनो बायना होबायब्रा। थै गाबनासै बिदिलै बे। आंनि सिगाङावलाय माथो बुंदोंथ' नोंलाय बाइक मोनाबा फासि होना थैनो होननानै, बेखायसो होथारदोंलै बेबा। थै मा जानला मोनला बुंबाय थायोब्रा नोंसोरलाय। बिबायब्रा एसे अख्रा खालामना बिनियाव होबाय, हा माथो जाखो। थौ गाबोननो दारागाव बेरायनो थांसै, टेनसन गैखाया बाइक मोनखाबाय। थै आंहा गाबोन थांनो सोलाबालै, मालाबा थांसिगोनलै आङो। आंबो सोलाबालै थांनो। है था बिदिबा नोंसोरो, जोंहा गाबोन थेफ्रा जानो होलांसै दारागावआव। दारागावआव थांसै, दारागाव दैमायाव दुगैना फैनोसै, सिख्ला फरायबोनोसै। हाहा बाइक मोनखाबाय माथो सिन्था एबारलाय, सोर सिख्ला गोसोथोआ एबारलाय जोंखौलाय नायनि एबार। थै जाम्बा बाइक मोनदों होनना बारा दुगा देखायनाङालै, खुन्थेना गोलैबा बोरैबा बोखांनाय नङाबा रावबो मिथिखा जाम्बालाय। औलै बाइक मोनदों होनना बारा सुथायलाबायनाङाबो, बेलथायना थाहैगोन मिथिखा। थै बाइकखौलाय जों बोरै लासै सलायनोब्रा सेंग्राफोरालाय, गोसासो सलायोना जों, गोसासो सलायो। आरो फेम उथायहोगोनब्रा जों गाबोन नायबाय था बे लामायाव। देलै दे उथायहोबाय था, अब्लासो नायगोन ना सिख्लाफोरा। ओइ गावबागाव गोसोलै ना मा होनो, गावबागाव गारि मालाय गावबागाव सलायगोनब्रा। जिखुनु दारागाव होलांसै गाबोनो, नोंसोर थाङाबाथाय खेफ्राखौ लिंलांसै आं, खेफ्राजों आंजों होलांसै गाबोनो, खेफ्राय थांखागोन बे ना मा होनो। ओइ नोंसोर सानैजों थांदोलै, जों सोलाबला, नोंसोर थांग्रोदो, जों उनाव थांसिगोन दे, नोंसोर थांग्रोदो, जों सोलाबला। दे होमबा जों थांनोसै गाबोनो। नै बिमा फिसायलाय बहा थांदों? गैया गारिखौ लाना दहाय ओंखारलांदों, लोगोनाव थांनो होनना बुंलांदोंमोन। मोजाङै एसे नोजोर लादो फिसालाया, गारि लाना बहाबा बहाबा बेरायनो थांलाबायनो हागौ, मिथिबाय? नायबायानो दं र' बेखौ आं, बबाव बबाव थाङो नायबायसो दं आङो। दे आं बेलेगाव थांनो। है लामायावलाय मा सासेबो सिख्लाबो गैयाब्रा, र'ब्रा बाइक लानायखायलाय मा सिख्लाबो नुवाखै दिनैलाय। बाइक जायाखै गारिया सानाबाव सानाबाव आरोबाव सानाबाव, फाग्ला एफा लासै सलायो नामा हिनजाव रखमनो, सानाबाव जायाखै। ए नंगौ, है बिरहोगोन बाराबा ना मा होनो, बाराखौबा। होबावलै साना होबाव गारिया साबाव। है बिदिबा बेलथायना खुन्थेना गोलैनाय गाबाव डाइरेक्ट हलेबा। मा गोलैनोब्रा, साना होबावलै दासो बार नांलायनाय। है सिख्लाफोर नामाब्रा बैसोरलाय, है एसे साना होलै गोमखावो। ए होमादे र', आहा दासो जादों बार नांलायनाय, दासो खोमाया गुसु गुसुनो दासो जादों। है बाइकआ बरियालै नोंना आसोल, गोमखावखायो माथो। आंबो बिदिखौनो लानांगोनलै देनां, आंबो बिदिखौनो लानांगोन नोंनि बायसाखौनो। देनजारब्रा दामिकनि नङाबा बायखाया जोंफोर, मिथिबाय? होबावलै साबाव खेबसे नायनि। ए सिख्लाफ्रायनि आसोल आरो बे मुथायनि र' मा सोदायनि। ए गैलालै आसोल। अ मादै मादै मादै। नै हा माथो जादों? नै नोंसा नारखोआ गारि एक्सिडेन्ट जादोंनो, नोंसोरखौ दानो लिंहरदों सानैखौबो, दानो थांनांगौ। बै दारागाव हाजोनि फैबाय थानाय लामाया, बे लामायावनो एक्सिडेन्ट जादों, दानो थांनांगौ नोंसोरो। मानसिफोरा एसे दुखु मोनजोबदों आरो मा जादोंथ' मिथिया, दानो नोंसोरखौ लेंहरदों, थाबनो थां, थाबनो थांनांगौ। मा गारि एक्सिडेन्ट जादों? हे सर आं थांखानाङा होनदोंमोन बेखौ, जेरावबो जेबो खोथाखौनो मानिया बियो, फ्रायनो थांबाना बिदिसो जामारबाय बायो। अबाव जादों अबाव जादों, थौ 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 नामा थौ।